Hello guys, गिबियावनो आरोबाव खनसे आंनि बर' हारिमु YouTube चेनेलनि जानानै नोंथांमोनखौ बयखौबो सिगांग्रो बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननो बर'नि ट्रेडिशनेलि जिनाखि जि दानायाव माखासे नांगौ आगजुफोर बेखौहाय माबोरै बानायो आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नाजाबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ जागायनिफ्राय जोबजासिम नायलांदो माबोरै बानायो आरो बेखौहाय माबोरै मायाव बाहायो आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन। नोंथांमोनहा सब भिडिअखौ मोजां जागायनायनिफ्राय जोबजासिमल' नायलांदो नोंथांमोना अब्लानो नुनो मोनगोन आङो जेनाखि जे आयदाखौ लाबोदों बेनो जादों सोरखि आरो दाङानाथाखौ जोङो जि दानायावहाय जोङो आगु जोङो बाहायो। बे दाङानाथाया जोङो मायाव सोलियो होनना बुङोब्ला खुन्दुं आवा होनाय आरो माइदि होनायावहाय जोङो सोलियो आरो सोरखिखौथ' जोङो मिथिखागौ। सोरखिया जोङो मुस्रा सानाय आरो माखासे बबिन मारिनाय माखासे आवा थुननायावहाय जोङो बेखौहाय बाहायो। बे मोननै सोरखि आरो दाङानाथाखौ माबोरै बानायो नोंथांमोना बे भिडिअ गेजेरजों नुलांगोन। नोंथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो भिडिअखौ। बिदिब्ला आङो भिडिअनि फारसे आवगायलांदिनि। सैगासिनो दं औवाखौ नै मा खालामगोनथाय आं दाहायसो खोन्थासिगोन। नै औवाया सैनाया रेडियानो जाबाय। बेखौहाय खानो थाखाय अरजों सुफ्लंबावनांगौ दङ। अरजों सुफ्लंखाङोबा बेखौहाय खासिगोन। बेवहाय दाङानाथा गंसे आरो सोरखि गिदिर गंसे जागोन। नायलांबाय थादो माबायदि सुफ्लंनानै खायो। मा हागासिनो दं नै खोमा गेजेराव हनै सोरखिखौ दफंनानै लाजेनबाय। मैदेरनि खोमाखौ हाखांबाय दै। मैदेरनि खोमा दाङानाथानिखौ नै स्टाइल जाजेनबाय। नै मैदेरनि खोमाया नै फोसाबगासिनो दं। जेरावहाय नै बिदि खालामना लाबाय। लहाखौ नै अरावहाय सावबाय। बे मोननैया बे दाङानाथा ओमफ्राय नैबे सोरखिनि नै फलंखांजोब्बाय। बिनि उनावहाय खासिगोन। खानांसिगौल'। खानायखौ माबायदि खालामो नायबाय थाबानो जाबाय। भिडिअखौल' नायलांबाय था होनबानो माबायदि सोरखिखौ माबायदि बानायो आरो दाङानाथाखौ माबायदि खायो बेखौ नुलांसिगोन। नायबानो जाबाय। नै स्टार्ट जाजेनबाय हनै खानाया। नायलांबाय थादो माबायदि खायो। बिथाङा जा मोजां बिदिनो बर'नि माखासे आगजुफोरखौ बानायनो रोंदों। नोंथांमोना नांगौबा माखासे कमेन्ट्स बक्सआवहाय बुंनानै आङो नोंसोरनो माखासे नांगौबा नोंसोरनो फाथायना हरनो हागोन। नोंथांमोना कमेन्ट्सआवल' बुंहर नांगौबा। बारा दाम नङा दाङानाथानि दामा अनलि 200 रुपिस। नोंथांमोना नांगौबा लांफैनो हागोन। नायलांबाय थादो माबायदि खायो। खाखांसिगोन नै रेडियानो जाबाय। नै हानोसै हाथारनोसै बरिया स्टाइल जाबाय माथो। फाइनालि लोगोफोर नै दाङानाथाखौ हाबायानो। नै माबायदि नुखो नै दाङानाथा ओरैबायदि मोजां जाबाय। नै दाङानाथा आङो माखासे डिटेल्स खोन्थानि आं माखासे मिथिनायफोरखौ। नैबेयो जाहैबाय गां आरो नैबेखौ दान्दि होनो। दान्दि सोरखि गोदानखौ फिदिंनायनि वाव बरिया। नोंथांमोना जानो हागौ भिडिअआवहाय नायनानै नुखाबाय माबायदि सोरखिखौ बानायदों। सोरखि आरो दाङानाथा बे मोननैखौ नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट्सआव एसे खोन्थाहरदो मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों। बिदिब्ला दिनैनि बे दाङानाथा आरो सोरखि भिडिअ खालामनायनि गेजेरजों नोंथांमोननो आङो बे बर'नि ट्रेडिशनेलनि माबोरै बानायो आं बेखौ दिनै बे भिडिअनि गेजेरजों मेसेजनि गेजेरजों खोन्थाबाय माबोरै बानायो आरो बेखौ मायाव बाहायो। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियाव दोनथ'नोसै।
आरोबाव फैबाय थागोन भिडिअजों नोंथांमोनजों आरोबाव खनसे फिन लोगो मोनफिनबावगोन बिदिब्ला लोगोफोर थाथ'लायदो स्टे हम स्टे सेफ मोजाङै थादो लोगोफोर बे कर'ना भाइरासनिफ्राय बारग'नो हानायफोरबायदि बिदिब्ला थाथ'लायदो जय बर' हारिनि